जोङो दिनै थामथि जथाय सावरायमा जथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि सावरायमेल खुंफुंनाय जादों। दिनै कैलासपुरी बाथौ सिबिसालि लोखिबाजार खामार दैसा एबा बाक्सा जिल्लानि बानजायनायाव जोङो धोरोमारि मोनसे सांग्रांथि बाथौ धोरोमारि सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोङो प्राय प्रत्येक बोसोराव लानाय जायो। जोङो बे उद्देश्यखौ लानानै दिनैनि बे गेवलां मेलखौ खुंनाय जादों। बे गेवलां मेलाव गोबां गुबुन गुबुननि आफादनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैदों आरो खाथिनिनो भुटान रायजोनि माखासे मुंदांखा एमपिफोराबो बाहागो लाफैदों आरो जोंनि बे सावरायमेलखौ जोबोद मोजां मोननाय फोरमायदों। आसलते जोंनि बे थांखियानो जाहैबाय जे जोंनि बाथौ धोरोमारिफोरा जेरै बयबो बुंनाय बायदि गुबुन गुबुन खान्थिजों फुजियो, जेरै बुलि खान्थि, जेरै बिबार खान्थि आरो सोरबा आर'ज होनाय एबा सोरबा जेबो होनाङा बेबायदि होननायजों जोंनि रायजो राजाफोरा बाथौ सिबियारिफोरा आथिखालाव एसे गुदु गादायाव दङ। नाथाय जोंनि आसल दुलाराय बाथौ गौथुमनि आसल उद्देश्यआ जाहैबाय जे जोङो बाथौ सान्थौखौ हमथानानै जोङो माबोरै सोलिलांनो हायो एबा बाथौ सान्थौनि गेजेरजों जोङो गावखौ एबा गावनि न'खरखौ, गावनि समाजखौ एबा दुलाराय बे जोंनि बर' माहारिखौ मारै गसंथानो थाखाय फोरोंलांनो हायो एबा लाखिलांनो हायो बे जिनिसखौसो जोङो आसल नागिरदों। बेवहाय जोङो बुंनो थाङोबा बुलिजों फुजिदोंब्लाबो नाथाय जुदि बियो बाथौ सान्थौनि फुजिदोंब्ला जोंहा बेवहाय एसेबां बुंनांगौ गैया। जुदि बाथौ सान्थौनि लाइनजोंनो खिन्थु फुजिनांगोन बियो, जेरै बैसागु, दमासि, आमथिसुवा, काति गासा एबा ओंखाम गोरलै आरो गोथार बाथौ सान बैफोरबायदि फोरबोफोरखौ बे सासे बाथौआरिब्ला थारैनो बे फोरबोफोरखौ फालिनांगोन। आरो जेरै बिबार बाथौ होननानैबो गोबां जोंनि गेजेराव गुबुन गुबुन महरै गुबुन गुबुन खान्थिजों फुजिग्रा दङ, नाथाय बिथांमोनहा बाथौ सान्थौनिफ्राय लासै लासै दोरोदलांगासिनो थानायखौ नुदों। जेरै ब्राह्मण हिन्दु गोष्ठीनि कालि फुजा, दुर्गा फुजा, बिश्वकर्मा फुजा नानानथा फुजाफोरखौ बिथांमोनहा बिबार बाथौ होननानै फुजिगासिनो दङ। नाथाय जि जायगायावनाखि बाथौ सान्थौनि एसे रिजेरनायानो गैया एबा गुबुन ब्राह्मण गोष्ठीनिफ्राय फैनायखौनो फुजिजोबनानै ब्राह्मणनि देब देबिफोरखौनो फुजिनानै बिथांमोनहा दिनै बाथौ धोरोम होननानै फुजिगासिनो दङ। बेबायदि फुजिनायाव जोंहा बाथौ धोरोमनि जोबोद खहा जागासिनो दङ। जोंनि बाथौ धोरोमनि असे सान्थौआ जोंना ओरैनो थालांनो नागिरगासिनो दङ। बे थालांनो नागिरनायखौनो जोङो सांग्रांथि होनो थाखाय दिनै दाब दाब जायगायाव गेवलां मेल खुंनानै आरो लाइमोन माइनाव फोरनि गेजेराव जोङो सांग्रांथि होबोनाय मेलफोरखौ लाबोगासिनो दङ। आरो जों आसा खालामो मोनसे समाव जोङो बे जिथु जोंनि थाखानाय बाथौ धोरोमनि सान्थौनि गेजेरजों जोङो जोंनि गासै गुबुन गुबुन गोष्ठीयाव गुबुन गुबुन धोरोम गोष्ठीयाव बारलांनाय न'खरफोरखौबो जोङो लाबोफिननो हागोन। जेरै जोङो आथिखालाव दासिमाव जोङो गोबांखौ हाबायबो, जेरै नगाव, मरिगाव बा शिबसागर, डिब्रुगड़ एबा बुंनो थाङोबा नैबे जोंनि बाक्सा ओनसोलावबो जेरै गरेस्वर साइडआव गोबां माने सर'निया धोरोम लानानै जाथियानो गुबुन महर मोनलांनाय, बेनि दामग्रा देग्रायानो गुबुन जालांनाय, बेनि गानग्रा जोमग्रायानो गुबुन जालांनाय एबा बेनि सिबिसालियानो नामघर जालांनाय एबा गुबुन गुबुन जालांनाय, बैफोरबायदिया दिनै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बेबायदि मबिलाइज एबा बेबायदि फोसावनायखौ माने गनायनानै एबा मिथिनानै गावनि सैथोथिखौ बुजिनानै लासै लासै गोबां फैफिनबाय। आरो जोङो गिदिंनानै नुबाय, जेरै कलियाबरानो होन बा नगाव, मरिगाव, शिबसागर, डिब्रुगड़ बैफोरबायदि ओनसोलफोराव नामघरफोरखौ दा स्पाइ जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि सिबिसालिखौ बानायनानै खाम, जथा, सिफुं, सेरजाजों ग्रोम ग्रोम आर'ज गाबनायखौ जों दिनै नुनो मोनबाय। आरो लासै लासै बिदिनो खृष्टानाव थांनाय बारलांनाय बर'फ्राबो दायो बुजिनानै बिथांमोनहा उसुखुथु फैनो नाजागासिनो दङ। मोनसे समाव जों आसा खालामो बिथांमोनहाबो फैगोन। आथिखालाव बिथांमोनहा एसे लाजिनायजों जिहेथु गोबाव समावनो बारलांबाय बा सोरबाया लाजिनायबो थाबाय, सोरबाया माने बेखौनो असे साननायबो थाबाय। नाथाय एसे समनि गेजेराव माखासे समनि गेजेराव बिथांमोनहाबो निस्सय बुजिफिनगोन, गावनि असे धोरोमनि बागै बुजिफिनगोन आरो लासै लासै फैफिनगोन। जों बिथांमोनखौ बरायो आरो गासैबो जोंनि गुबुन गुबुन धोरोमाव बारलांनाय न'खरफोरखौ, बेक्तिफोरखौ जोङो बरायो, जाहाथे बे जोंनि गावनि असे बाथौ धोरोमनि सान्थौ, गावनि असे धोरोमनि आसारखान्थि नेम निथिफोरखौ बुजिलायनानै फैफिननायखौ जोङो बिथांमोनखौ आसा खालामो आरो बरायो।